आयै आइलै आङो एबारनिफ्राय रावनिबो न'आव थाला आंनि न'आव थासिगोन मोनजाबाबो मोनजायाबाबो आं गावनि न'आव थासिगोन आंनो नांला आंनो रुवाथि जिउखौ नांला आयै आङो लागिबा गामियावनो हाजिरा खामला मावनानै जागोन आयै माइ गायनाय बोथोराव माइ गायगोन खोथिया फुगोन बेसर फुनाय टाइमाव बेसर फुगोन आरो माइबो हागोन आं आयै सोरबा जुदि माइ हानो होयोबा आं माइबो हागोन आरो माइबो जावगोन माइरं जावगोन थेवब्लाबो आङो मालायनि न'आव बेफोरबायदि रुवाथि थानानै जाला आयै आं न'आव थांसै बिलाय माथो गांजेमा गोसोम रानिसो बे गांजेमा गोसोम रानियालाय मानो गाबफैदों बेयाव गांजेमा गोसोम रानि मा जादों नोंहा नोङो गाबदों नामा माबा जेबो जायाखै गाबाखै आं नोङो गाबदों आं मोनथिगौ नोंनि मेगनाव नायनानैनो मोनथिगौ आं मानो गाबदों नोङो हो खिन्थालाय माबा फोजोंसारा दा माबा जेबो नङालै माने आइमोनखौ गोसोखांदों आङो गांजेमा गोसोम रानि हा नोंहा जुदि न'आव एसेबां गोसोखांदोंबा नोंलाय मानोथ' थाङाखै खेबसेबो थांना फै नोंलाय माथो ओरैनोबाबो न'आव थांथाराखै थांना फै सप्तासेसो थाना फैबानो जाबाय एबारो जागोन दे फोजोंसारा दा आंखौ दोनैना फैबानो जाबाय मालाथ' थांनो सानदों नोङो दा समफोर थांगोन दे गाबोन थांनो हानाय नङा मानो होनबा आंना जिफोरबो सुनो दंसै नालाय दे जागोन दे आरो फोजोंसारा दा जों आइमोना दा न'आव गैथ'वा आमाइ लानियावसो दंहैयो मानो होनबा दाखालि बांग्रिं गोसाथार फैयाखैमोनबा बेयाव जोंहानि न'आबो बायदोंना माबा नोंसानोबो बायजोबदों न' न'आ बायदों थर' आदा ओरैनो फैसा गैया जाखादों आदा हागौबा आंनो आंनि दरमाहाखौ एबारो हरफाबानो जाबाय मानो होनबा न'आवबो फैसा नांगौ जासोदोंनो जागोन दे नोंथ' ओरैनोबाबो मास मोननैनि मोननो दंखायो न' आदा थांदो न'आव आंबो अरगेंनियाव थांना फैनि र' ओंखाम जानो लिंहरदों आंखौ ओंखाम जाना फैनि दे र' ओमफ्राय फोजोंसारा दा नोंथ' न'आव रागावनो ओंखामखौनो जायाखै अबाव जादों नोङो बिदिनो दखानफोराव बायना जादों आङो ओमफ्राय दिनै आरो अरगेंआ जानो लिंहरदों दिनै फैयाबो जानो हागौ आं दे होमबा थांसै आङो नोंबो थांदो न'आव जागोन दे आदा फोजोंसारा दा नोंल'सो आंखौ बुजि मोनोलै दादारि आयं मोनासो जेबो बुजि मोनखाया आंनि जिउखौ लहानि जिउ रोखोम सानो खोना एसे जिरायनाय नुबानो खामानि थिनखाबाय आरो दाथ' आरो रुवाथि सुवाथि होननानै रायग्राबो जाबाय हेलौ ओंखारबायना ओंखाराखै नोङो आं ओंखारथ'वाखै र' नों ओंखारबाय नामा नोंहा दाबो ओंखाराखै आंहा ओंखारबायानो आयु एसेबां थाब र' होमबालाय आंबो ओंखारनोसै आंना थाब जागोन र' थाब जायो आंनिया दे आं दसे थानानै थांसैयानो दसे उनाव फै आंना जाथ'वाखैना दे होमबा ओंखारबाय था जागोन दे दिनैसो मोस्रोमखौ नुसिगोनलै एसेबां दिन नुवाखैमोन आंनि निउ हेयार स्टाइलखौबा मोस्रोमा मोजां मोनगोन ना मोना लोगोफोर नेरसोननि केरेक्टारा फैया दे बेनिखायनो आंखौ लानाय जादों एसे सेम नुयो नालाय बेनिखायनो लानाय जादों आरो ना उनाव लागोन आङो सिगां जायखौबा नेरसोन बानायदोंमोन बेखौनो लागोन आं दा माने फैथ' आरो ना जेब्ला नेरसोननि केरेक्टारा फैगोन अब्लानो लागोन आं लोगोफोर आं सानदोंमोन आपडेट होबाथाय फैगोन होननानै गैया लोगोफोर थेवब्लाबो फैयासै लोगोफोर आङो कार्टुनखौ 6 नभेम्बराव बायनाय जादोंमोन आरो ना ओमफ्राय 14 डिसेम्बरावसो जोबगोन होनना दिन्थिदों आरो ना आंनि मथैबा लोगोफोर 14 डिसेम्बर नङाबा 15 डिसेम्बरनि उनावसो कार्टुनखौ फैगोन सानदों आरो बेकग्राउन्डफोरखौ लाजोबनो हागोन सानदों आरो जेब्ला आङो गोदानै बायफिनगोन अब्ला माने फैफिनगोन सानदों आरो आं डाइरेक्ट फैगोन होननानैबो बुंनो हाया देनाय मानो होनबा आङो बे टुइनक्राम एपखौ इसेबो फोथायथारा मानो होनबा आङो दाखालिनो एसेबांबार बायबाय खेबसे नङा खेबनै नङा खेबथामबो नङा खेबब्रै माने आं लोगोफोर फार्स्टआवनो 80 थाखानिखौ बायग्रोदोंमोनलै ओमफ्राय आरो उनाव 80 थाखानिया जानाय नङा होननानै 320 थाखानिखौ बायबाय गैया जाला माने 80 थाखानियानो एक्टिभ जाना थाबाय आरोना आं आरो फैखाय सानबाय गोदान एकाउन्ट बानायनानै बायबाथाय खिजानि फैगोनानो होननानै गैया फैया दा 14 डिसेम्बरावसो जोबगोन होनना दिन्थिदों आरोना बिनि उनाव मा जायो दा नायनोसै आरोना लोगोफोर दे होमबा भिडिअखौ नायलांदो र' लोगोफोर आंना खिन्थु रायज्लायनायफोरा एसे गोरोन्थि जायो रे नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय मानो होनबा आं लोगोफोर मोजाङै रायज्लायनो रोंखाया मैयाबो आंना एसे गोरोन्थि जादोंनो सासे आगैया बुंहरदों आरोना माने आं बुंदोंमोननो लोगोफोर सनाथि आगैना मालाय किडनिया गाज्रि जादोंनो होननानै माने आं मालाय होनना बुंदोंमोन आरोना बेफोरबायदि किडनि गाज्रि जानायखौ मालाय होननानै बुङा आंबो मिन्थिगौ नाथाय आङो मैया बुंफ्लांदों आरोना लोगोफोर नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय बिदिनो आरोना लोगोफोर
मालाबा बिदिनो गोरोन्थि जाबाय थायो आंनिया जेब्ला भिडिअखौ बानायनो बायो अब्लाथ' बांद्राय गोरोन्थि जानो नागिरो दे होमबा लोगोफोर दानिया नायलांदो भिडिअखौ अर्गेंनि रुमाव थांनो नागिरदों आरो नोङो औ थांनानै ओंखाम जाना फैनि र' ओमफ्राय नोङो न'आव दाबो ओंखाम जायाखै ना मायो जाबाय दे आरो ओंखामफोरा जादो आरो न'आवनो आं आइखौ जोबोर रागा जोंदोंलै बिबारि आइया मानो बेफोरबायदि खामानि मावनांगौ आं जोबोद लाजिनाय मोनथारदों बिबारि आइनि थाखाय आंनो निमाहा बिनाय जाबाय दे जाबाय जालांबाय आरो बावलांदो आरो बे खेबसेखिनिखौ निमाहा होबाय मा जाबावनो आइजोंबो दे होमबा आं थांनि र' दे होमबालाय थेवब्लाबो फोजोंसारादि जोंनि बाथ्राखौ फोथायबाय आं जोबोद गोजोननाय मोनबाय दासो आब' आं दखानाव थांना फैनि र' दखान माने सगआव थांना फैनि र' मानोलै माबा सेम्पु लायनो थांनि र' सेम्पुआलाय माथो मेरला दंखायो माबा बेफोर सेम्पुखौ मोजां मोनाखैलै आङो माबा खावफि खारनाय मोनथाराखै आरो खानायखौबो गनाय रखम मोनदों आं गुबुन सेम्पु बायनोसै इसिबा आंनालाय माथो गुवाखै खानाया आरो नोंखौबोलाय माथो आं हबाबो खानायखौनो गनाय नुवा बारा नों नुयो दे खोब आंनि खानाय हनायखौ नोंलाय बे हुखांनायनि उनाव हनायखौसो नुयो गयोथ' आंनि खानाया जोबोद गग्रा जादों दे होमबालाय नोंनिसो गोसोसै आरो मा सेम्पु लानो गोसो बेखौनो लाबानो जाबाय आंना खिन्थु जिखिजाया सेम्पुबाबो जायोलै सोलियो आंनिया जि सेम्पुबाबो सोलिखायो आंनियाबो सोलियोमोन सिगाङो दा सोलिला माने खानाया गग्रा जाबाय आंनिया आरो खावफि जाग्रा जाबाय दे होमबा आङो थांना फैनि र' एसे गोबाव जानो हानाय आरो नोंसोर आरो बेखौनो सानबाय थानाङा माने आं दिनै सगआव चावमिन जाना फैनोबो हानाय चावमिन औ दे थेवब्लाबो थाब फै आरो माखौबासो एसेबां गोसा खामानि थानायनि थाब फैनांगौ दे एसे लेदै फैबाबो जेबो नङा माने न' लिरनो नागिरदोंमोन ना नोंनो माथो दिनै न' लिरगोन होनना बुंदोंमोन दिनै केन्सेल खालामदो गाबोन लिरसिगोन दे आं दिनै बाबाय बाबायसो दे होमबालाय गाबोनबाबो लिरनो हागोन दे थांसै होमबा दे थां नेरसोन माथो फोजोंसारसोलै ओमफ्राय नोङो बेयाव फैदोंदि मा सोरहानावबाफोर फैदों नामा नोङो माबा सासे लोगो हमनो फैदोंमोन र' लोगो सोर लोगोलै माने सासे लोगोआ आंखौ लोगो हमोनो आंखौ बेहालागै लिंदों बेनिखायनो आं फैदों ओमफ्राय नोंहालाय आङो अर्गेंनि रुमाव थांना फैनि र' दा मोस्रोमा मोनफैसिगोन खोनालै दाथ' फोजोंसारा दानो थांथ'नाय नङा मा सानबाय थाखो नोंहालाय जेबो सानाखै नोङो थांसैबा बोरै सोंथारो थांथ'आ आं नंगौ नामा दे होमबा जिराय नांला दे जिरायथ'ला नोंना डिस्टार्ब जागोन खोना मानो डिस्टार्ब जालाबायनो जिरायना दसे जिरायनानै दसे रायज्लायनि आंला दे दानो अर्गेंआ थाब मोनहैयाबा रायगोन ओंखाम संना दोनदोंनो आंनि थाखाय बेखौनो जानो लिंदों थांनि र' थांनोबाथ' नोंबो सानैबो जाना फैनोसै आरामसे नाङा दे आंनि आरो लोगोआ आंखौ गाज्रि मोनगोन नाङा दे नों मालाबा थांगोन नंगौ नामा दे होमबालाय थाङाबा सैथानालाय सोरबा सिख्लाफोरसो लोगो हमनो फैदों नामालै ओमफ्राय नेरसोन नोंनियालाय माथो हेयार स्टाइला सोलायबायलै सोलायबायथ' र' मोनसे स्टाइलखौनोलाय बेसेबां लाखिबाय थानोलै बेनिखायनो सोलायना होबाय दे हामदों दे ओमफ्राय नोंनालाय बिबारि एक्ट्रिसना मा खौरांलै दङ र' दंथ'यो मोजाङैनो ओमफ्राय नोंसा मोस्रोम बैनायनियालाय माथो खौरां बिनियालाय बयफ्रेन्ड दंना गैया नोंनो नांगौमोन नामा नाङा ओरैनो सोंदों आरो आंलाय नांगौबा बानायना होगौमोन आरो गैया बिनियालाय अबा बयफ्रेन्ड थानो बिब'फोरखौ दोखो रायज्लायबाय थाबाथाय माने बिनिया गोसथोनायनि जेबो इन्ट्रेस्ट गैयालै रायसोयो बिब'मोनखौ नंगौ नामा दे होमबा थाथ' नेरसोन आं थांना फैनि दे थां आंनि भागोखौबो जाना फैबानो जाबाय जागोन दे जेनथेन थांगौबाय दे नोंसा मोस्रोम बैनाया सोलायबाय सिगांनि बायदि नंला मालायखौ गोसथोनाय नुबा रायोमोन ना दा गावगायाबो गोसथोनाय जाबाय आंखौ गोसथोयो मिथिबाय ओमफ्राय बेलाय मा दाबो मोनफैनो जायाखै नामा बैनो मोनफैबाय माथो नोङो दहायनो मोनफैनाय नामा दहायनो माने आधा घन्टासो जाबाय सरि दे नोङो आंखौ गोबावथार नेनांगौ जाबाय आधा घन्टा मानि मा सरि बुंलायो जेबो नङा आरो नोङो मिथिगौ ना नों जुदि एसे सिगाङाव फैनायमोनबा फोजोंसार गुमैखौ लोगो मोनगौमोन मायो आयु
मा खालामनो फैदोंमोन बे गुमैयालाय बेयाव? बै माबा अरगेंआ ओंखाम जानो लिंहरदोंनो बेखौनो फैदों बियो जानो। आंखौबोसो लिंदोंमोन बियो। ओमफ्राय नोङो मा होनना बुंनाय? आं आरो मा बुंबावनो थाङा दे आं लोगो सासे नेबाय दं होनना थगायदों आरो। नोङो नोंनि हेयार स्टाइलखौ सोलायना होबाय नामा? औ मा गाज्रिथार नुदों नामा? गाज्रि नुवाखै आं मोजांसो नुसिनदों। नंगौ नामा? थेंक इउ। वेलकाम। ओमफ्राय ओरैनो मोजाङै दङबा? दङ दे माबा बारा मोजां नङा माने न'आ बायना दङ ना बेनिखायनो। बेनोथ'। दा जोङो भारायावसो दङ ना। दे जेबो नङा दे साननैसो खस्थ' खालामनाबाबो थाथारदो आरो। न'खौलाय बानायगासिनो र' मास मोनसेसो बा मास मोननैसोनि उनाव ओंखारगोन नामा? औलै मानो एसेबां गोसा फैनांगौ देनाय बांग्रिङा जोबोद दुखु मोनथारदों आं माने गासैनिबो न'आनो बायजोबदोंना दा फैसा गैयिफोरा न'फोरखौ बोरै लुगोन देनाय। बेनोथ'। हरखाबनो फैना होथारदोंलै बांग्रिङानो जेन रावबो थैयासै दे इसोरनि अननायाव रावबो जेबो जायासै। अबेबा गामियाव माथो थैदोंनो। थैनायालाय थैदों र' खोनानानै जोबोद दुखु मोनदों आङो। जों गामियावबो सोरहानाबा बायदों न'आ जोंहानिया जेबो जायासै दे जोंहाना ओरैनो फाक्काया गावदों। माथो खालामबावनो आरो हरखाबनो फैना होनानै बिदि एसेबां गोसा बांग्रिं मालाबाबो फैफेराखैमोनलै एबारसो नुफेरबाय जोनोमनिफ्राय। थ' आरो ओमफ्राय नोंसा बिबारि आब' टिल्लुमोना मोजाङै दंथ'योबा? मोजाङै दंथ'यो दे इसोरनि अननायाव। ओमफ्राय नोंसालाय? दङ दे जोंहाबो मोजाङै दंथ'यो। ओमफ्राय नोंलाय नोंसा आब'मोनखौ मा होनना थगायना फैखो? आङो सकाव थांनि र' होननानै थगायना फैदों आं ओरैनोबाबो मालाबा हारसिं फैखायोना। दे होमबा आङो थांसै खोना? आयौ दानो थांबाय र' मायबाफोर जालांनि। नांलायला खोना? नांगौ र' मानो नाङा आङो नोंजों मायबा मोनसे जागोन होननानै प्लेनिं खालामना फैखादों। होमबालाय थाब जाना थांनि दा आरो गोबाव जाबा आब'मोनाबो आंखौ फन हरबाय थागोन ना सोंहरबाय थागोन आंलाय सिम्पु लायनो थांनि र' होननासो फैदों। दे होमबा जिराय बेयावनो जानोसै। जागोन दे।